दिनैनि आयदा जाहैबाय माबा इसोरखौ अन संसारखौ नङा होनना बुंदों। इसोरखौ अननांगौ जों संसारखौ अननो नाङा। आं आसामिस बाइबेल लाबोदों। आङो फंबायखौहाय एसे खावलायखादों दहाय एसे बर' फरायना हरनो थाखायहाय फंबाय हेबोला बांसिनै जहन फार्स्ट अयदानि 3 इसोरनि नियमखौ थोनायखौ फालिनानै बेखौ अननाय जायो। बिनि थोनायखौ मानि थाखाय गिलिर नङा। बेनिफ्राय गांसिनि जहननि 2 आयदानि 15 आरो 16 बेखौ इसोरा सोरजिगिरि दागिरि। इफिसियाव मोनसे खोथा बुंदों इसोरा अननाय धोनिजों धोनि अननायनि धोनजों धोनि। बे सैथो बे धोरोमिया आरो बे गोथार। जों बेखौ अननांगौ। संसारखौ नङा होनना बुंब्ला संसारनि माखासे बिसयफोर दङ। गाहायखै बयनिख्रुइ मोनथाम बे जाबाय मोदोमनि हाबिलास मेगननि हाबिलास गोथांनि थिफुरला। बे सोरनिफ्राय फैखो संसारनि बैगोमानिफ्राय। बेखौ जहननि सल'नि 11 बुंनो हाबाय संसारनि बिगोमा अधिपति होनना बुंदों। सिदा खोथायाव बे जाबाय सैतान। दा बे बुहुमनि गेजेरावहाय जोंनि अननांगौआ गांसिनि जहननि 5 आरो 13 बुंबाय 3 बुंबाय जोङो बेनि बोसोनखौ मानिनायानो इसोरखौ अननाय जायो। जों इसोरखौ अननांगौ। बेनिफ्राय ओरै सासे आरोबाव बिगोमा संसारनि मालिक जायानोनाखि मोदोमनि हाबिलास लाबोदों मेगननि हाबिलास होदों गोथांनि थिफुला लाबोदों। बाइबेला जोंखौ बुंदों जों बेखौ अननो नाङा। अब्ला जों जोंनि सोरजिगिरि जोंनि दागिरि जोंनि बिफा इसोर जोंनि बासायगिरि इसोरखौ जों अननांगौ। नाथाय फारसेजों जेनाखि संसारनि बिगोमा बेखौ जोङो मुगैनांगौ अननो नाङा आरोखि। दा जों इसोरखौ माबोरै जहननि 4:19 बुंदों जों इसोरखौ अनो मानोना बे जोंखौ अनग्रोदों। अननाया इसोरनिफ्रायसो इसोरासो जोंखौ अनग्रोदों। बेनिखायसो जोंबो दा इसोरखौ अननो हायो ना। प्रमाणालाय माथो इसोर अननायालाय जहननि 3 सल'फोराव बुंदों मानोना संसारखौ इसोरा अनबाय। बेयाव बे गावनि सासेल' सारिजानाय फिसाखौ थनबाय। जायहा बेखौ फोथायो बे आद्रि जानाय नङा गोथां जिबन मोनगोन होनना बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि बिसा। इसोर गावनि सासेल' फिसाखौ बे संसाराव हरबाय। बाइबेल फरायो बिथांमोना मोनगोन जहन 3 आयदानि सल'फोराव बिगथेन सान होनना बुंदों। गिबि जोनोम जानाय फिसा। जेब्लानो बिफा दं अब्लानो बै फिसा दङ। बिफानि उनाव फिसा जोनोम जाबाय बिदि नङा। दा जोंनिब्ला पृथिबियावब्ला बिमा बिफानि उनावसो फिसा जोनोम जायो। खिन्थु जिसु ख्रिस्ट'आब्ला जेब्लानो बिफा दं अब्लानो दंखायो। बिफा फिसा गोथार जिउ साथाम थासो इसोरमोन नालाय बिफाया गावनि फिसाखौनो बे संसाराव हरबाय दान हरबाय आरोखि। बे जाबाय अननायनि सिन। ओमफ्राय जायहा बेखौ फोथायो हफायनाय नङा होनदों बर'आवहाय असमिया नस्थ' जानाय होनना बुंदों गोथां जिबन मोनगोन अनन्त जिबन मोनगोन होनना बुंदों। बेनिफ्राय गांसिनि जहननि 11 नायलांनो जाहैबाय जेसेबां मानसिफ्रा जिसुखौ नाजावबाय अर्थात जिसुनि नामाव फोथायबाय बिसोर साफ्रोमखौबो इसोरनि बिसा जानो थाखाय एखथियार होबाय होनदों। दा जोंबो जेसेबांनाखि जिरायदों जिसु ख्रिस्ट'खौ आंनि बासायगिरि फोथायनायजों नाजावनायखाय जोङो इसोरनि बिसाफोर। प्रमाणालाय माथो जों जे इसोरनि फिसा जाबाय बेनि प्रमाणालाय माथो नोंथाङा मा प्रमाण दं आंहा मा प्रमाण दं। प्रमाणा बेनो जाहैबाय ओरैथ' जों बिफाफोर दं ओरै बिमाफोर दं। जेला जोंनि फिसाफ्रा माबा गाबज्रियो आफा बिदि नांगौ आइ बिदि नांगौ अब्ला जों बिसोरनि गाबज्रिखौ खोनासङो। जों इसोरनाव माबा मोनसे गोनां जायोब्ला जेब्ला जों आर'ज खालामो फोरबुनाव बियो अब्ला फोरबुआ जोङो जगायो जोंनि बिनायफोरखौ फिनो दा। जेब्ला जोंनि बिनायफोरखौ फिनबाय जों मोनबाय अब्ला जों इसोरनि फिसा जाबाय। जों बिफाफोर बिमाफोर जोंनि बिसा नङालाबा गुबुननि बिसालाया गुबुननि फिसाजोआ आफा होनना गाबज्रिला आयै होनना गाबज्रिला मा होनगोन आं नोम्फा नङा नोम्मा नङा आं ना। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों लोगोसे नाजावनायजों लोगोसे जों इसोरनि बिसा जानो थाखाय एखथियार मोनबाय
जहननि एक बारखौनोहाय पावार आरोखि ना एक्टियार आफा होननानै आफा होननानै लिंनो एक्टियार मोननाया गोरलै खोथा नङा दै बे एखेबारे जोंब्लावनाय इसोर मजेसखौ बुंदों हे मजेस मानसिया आंखौ नुब्ला थैगोन होनना बुंदों साननिख्रुइ गोजोंसिन बे गोथार एखेबारे पापजों खुनु डिसमिस गैया बियो एखेबारे बे गोथार जिसुनि सायादावहाय सिराफ्रा गोथार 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 होननानै बाख्नायो जन्मजानि सारिनि आत्मानाबो गोथार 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 होनना बाख्नायो आरोखि दै दा पृथिबिनि धोरोमारिफ्राबो दिनै इसोरखौ गोथार गोथार महान गिदिर इसोर बियो बे गिदिर इसोरनि जों दिनै फिसा जानो मोननाया बेसे गिदिर इसोरजों अनजानाय बेलाय दे बेनिखायनो बाइबेल दिनै जोंनि मुल फिसा बुंनो जाहैबाय इसोरखौ अन संसारखौ नङा गांसेनि भितरनि 2:9 बुंदों जों सायख'जानाय परियाल खोमसिनिफ्राय जोंखौ लिंहरबाय जोङो बिनि दौरि जाबाय दा बिनि रायजोनि गोथार मानसिफोरजों दिनैहाय सायख'जानाय मानसिफोर बिसेस मानसि साधारन मानसि नङा जों पृथिबियावहाय लेखा गोरों जाथों रोङा जाथों धोनिया जाथों गोरिबा जाथों साधारन मानसि नङा दे इसोरखौ मिथिनानैहाय जिसुखौ मिथिनानै फोथायनायजों लोगोसे बेखौ आंनि प्रभु बासायगिरिजों लोगोसे इसोरनि बिसा जानाया जोङो गेदेर इसोरनि अननाय बियो जहननि 17नि बुंना बुंदों नों सासेल' नंगौ इसोर नोंखौ नों थन'ना जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनायनो गोथां जिबन लोगोफोर जों इसोरखौ मिथिबाय जों जिसुखौ मिथिबाय अब्ला जोंहा गोथां जिबन दं ना ओंखायनोब्ला दहनि 17नि फोरावहाय जिसु गावनि निजे गेसमानो प्रार्थना खालामदों नों सासेल' नंगौ इसोर नोंखौ नों थन'नाय जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनोनो गोथां जिबन जों इसोरखौ अननांगौ दे गांसेनि जहननि 5नि 3 फराय जोङो माबा इसोरनि हुकुमखौ थोनायफोरखौ मानिनायानो इसोरखौ अननाय जायो आरो बिनि थोनायखौ मानिनो थाखाय गोब्राब नङा रेजें होनना बुंदों मानिनो हायो फिसाफ्रा जेरैबायदि बिमा बिफाखौ अनो आरो बिफा बिमाफ्राबो गावनि फिसाखौ अनजानो लुबैयो अननाय माने मानिजानो लुबैयो आरोखि दा जों इसोरनि फिसाफोर जानायखाय गोथार रायजोनि मानसिफोर जानायखाय पृथिबिनि गेजेराव बिसेस मानसि जानायखाय राजानि दौरिफोर जानायखाय जोङो बिफा इसोरखौ जों अननांगौ जहननि 17नि 21 बुंदों जाय आंनि बोसोनखौ मोननानै मानिबाय बेनो आंखौ अनो होनना बुंदों आरो बे आंनि आफानि अनजाग्रा जागोन जों बिनाव फैना थाफैगोन होनना बुंदों थाफैगोन नङा जों बिनावहाय गावखौ नुजाहोगोन प्रकाश खालामगोन एखेबारे प्रकाश खालामगोन अब्ला इसोरखौ अननाया माखौ बुङो जाया आंनि बोसोनखौ मोननानै मानियो बे आंखौ अनो आरो सासे गिदिर माबा दङ बिग्वा बे जाबाय सैतान बिमा मा लाबोदोंमोनलाय मोदोमनि हाबिलास मेगननि हाबिलास गोथांनि थिफुदला बे मोनथाम जिथुनाखि हबाखौ फेजेनदों आदमखौ फेजेनदों जेनेसिसनि थिनो दानाय जागायजेननि थिनो दानाय एकदम फै बे मोनथाम खोथा दं उखैबाय एकदम मेगननि लुबैनाय जिबौआ बुंनो जाहैबाय बेखौ जाब्ला नोंसोर थैनाय नङा नोंसोरनि मेगना गेवगोन इसोर बायदि मोजां गाज्रि साननो रोंगोन बे फिथाइया जाथावथाव ना उखैबाय खारन एडेन बारियाव गोबां बिफांफोर बानायनानै इसोरा आदमनो होजोबखादों मात्र बे गावनि थाखाय फांसे बिफांखौ लादों एडेन बागानाव गोसो जायखौ जादों फांसे गाज्रि आत्माया मा खालामबाय जिबौखौ थुमबाय बेयावनो थानो थाखाय बिसोरखौ नाजाना एसे जेब्लानाखि बेरे फैयो अब्ला थाब सोंनो गोनां जाबाय नोंसोरनि इसोरा बबेखौबा जानो बादा होदों नामा
नैबे दंफांनि फिथाइखौ दाजा आरो दादैबो होनना बुंदों ना नोंसोरो थैया जिबननि आन्दायहैनाय बे नोंसोर थैया मानो जेब्ला नोंसोर बेखौ जागोन अब्ला नोंसोर मोजां गाज्रि साननो रोंगोन गियान मोनगोन बेखौ इसोरा मिथिगौ बेनोसै उखैनाय बेयाव थाबाय जानो मोजां बेनिफ्राय नायनो मोजां होनना बुंदों सुखुर लब दन होननांदों बाय असमिया बाइबेलाव मेगननि लुबैनाय ओमफ्राय गोथांनि थुफ्ला हाबबाय माब्रै नोंसोरो जेब्ला बेखौ बे फिथाइखौ जागोन अब्ला नों बेयावगोन आरो नोंसोर इसोर बायदि मोजां आरो गाज्रिखौ साननो हाग्रा जागोन गोथांनि थुफ्ला बियो ना दुगा थप जाबाय फिसाइनिबो होबाय फिसाइबो जाबाय ग्रहस्थ जाबाय दानिया जिसु ख्रिस्टखौ सेकेन्ड आदम होनना बुंदों द्वितीय आदम गांसेनि करन्थियानि 15नि ओरैहाय 45 पनावहाय सेकेन्ड आदम नैथि आदम फैबाय नैथि आदमा गोथार सिख्ला था मरियमनि गोरबो गोबथै जानानै बैथलेहेमाव सारि जाबाय ना गालिलनिफ्राय जर्दानावहाय जन बाप्तिस्मा लाबाय लुकासनि 3 अध्यायनि 21-22 पनाव जेला जिसु ख्रिस्टखौ जन बाप्तिस्मा होसै दैनिफ्राय गाखोनानै बियो आरज खालामदों होनना बुंदों माथायाव आरज खालामखौ मोनाखै आरज खालामखौ लिराखै खिन्थु लुगाव लिरदों थाबाय बे आरज खालामदों न'खरनि दुवार गेवदों गोथार जिउआव फारि महर लाना फैदों आरो सोरगोनिफ्राय सोदों बेनो आंनि अनजाग्रा फिसा हौवा आं बेनाव खुसि होननानै गोथार जिउआव जेला परिपुर्ण जाबाय खारन गोथार जिउआ आकार महरैहाय गोथार जिउआव माखासे आकार लायो बे जाबाय फारिउनि महर लायो मोनसे जाबाय अखानि महर लायो निहोरनि बारनि सोदोब बेबायदि फैयो आरोखि दा गोथार जिउआवथ' जिउखौथ' नुवा खिन्थु मोनसे महर लायो बाप्तिस्मा लानाय समावहाय गोथार जिउआ बेनाव फारौ बायदि फैदों आरो गोथार जिउ सुफुं जाबाय 40 दिन गोथार जिउआनो लांदों होनना बुङो बाइबेलावहाय जे गोथार जिउआ फैबाय गोथार जिउजों सुफुं जानो गोथार जिउआनो बेखौ नालांदों 40 दिन 40 हर फास्टिं थाबाय जेला फास्टिं जोब्बाय उखैबाय 100नि बिथोराव 100 मानसि जिसुआ 100नि बिथोराव 100 इसोर बियो यामांबो पाप गैया मानसि बायदि बियो जों बायदिनो उखैनाय गांनाय मेंनाय उन्दुनाय दं खिन्थु बिना पाप गैया गांसेनि जहननि 3 फार्सआव बुंदों जोङो मिथिगौ बिनि फैनाय संसारावहाय जोंनि पापखौ बांलांनो थाखाय बिहा मोनबो पाप गैया होनना बुंदों बर' आसामिस गुबुन गुबुन बाइबेलाव पाप गैया होनना बुंदों पाप गैयाल' होनदों खिन्थु आं हिन्दीयाव मोनदों उसको स्वभाव भी पाप नहीं होनना बुंदों आरोखि जिसु ख्रिस्टनि स्वभावमा पाप गैयामोन जोङो मेगनजों पाप मावो गोसोजों पाप मावो खुगाजों पाप मावो जिसुना बेबायदि गैया बिनि स्वभाव पाप गैया नोङो इसोरनि फिसा नोंनि अन्थाइखौ सिथा खालामना जादो जिसुआ मा होनखो मानसिया फिसाजोंल' थांना थाया इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनायफोरजोंसो गोथाङै थायो आरोबाव संसारनि गासैखौबो दिन्थिजाबाय नों आंखौ एसे खुलुमदो बे गासैखौबो आंनो होगोन जेब्ला सिगांनि आदमा बे फिथाइखौ जाबाय गासै संसारखौहाय गासै बे बुहुमखौ बेनो होदोंमोन आदमा होजोबदोंमोन खिन्थु आदमा जेब्ला जाबाय सैताननो ज्राव फानबाय गावखौ फानना लाबाय आरोखि जिसुनाव सैतानाव एखथियार थाहैबाय बेखायनो जिसुखौ मांबाय नों आंखौ एसे खुलुम बे गासै समायनायखौ आं नोंनो होगोन लिरनाय दङ नोंनि प्रभु परमेश्वरखौ नोंनि प्रभु इसोरखौ खुलुम जिसु ख्रिस्ट'आ बियो प्रभु आरो बे इसोर ना गांसेनि करन्थियानि 15नि 47 पनाव बुंदों सिगांनि मानसिया हाद्रिजों दाजानाय हाजों दाजानाय हाद्रि उननि मानसिया बे प्रभु बे सोरगोनिफ्राय फैदों बर' बाइबेलाव असमिया बाइबेलाव हिन्दी बाइबेलाव गुबुन गुबुन बाइबेलाव मोनगोन सिगांनि आदमा हाजों दाजानाय हाद्रि हानि सोरगोनि उननि आदमा सोरगोनिफ्राय नंदों खिन्थु केजिबि बाइबेलावब्ला किं जेम्स बाइबेलावब्ला उननि मानसिया बे जाबाय प्रभु बे सोरगोनिफ्राय फैदों लुकनि 2:11 बुंनो नागिरबाय दिनै दाबिदनि नगराव नोंसिनि बासैरा सोरि जाबाय बे ख्रिस्ट' प्रभु बि होननानै ना जिसु ख्रिस्ट' गावनि निजे प्रभुखा जेला जिसुआ सिखांफिनबाय थमासहा जेला जिसुनि आखाइखौ नुबाय आंनि प्रभु आंनि इसोर होनदों दे
नोंनि फोरबो इसोरखौ खुलुम बेबायदि लिरनाय दङ आरो मोनसे आनजादाव आवगाय नों गोजौनिफ्राय बाज्रुमदो दे आरो प्रभुआ नोंखौ बेंदे नोंनि फोरबो इसोरखौ आनजादालाय बिदि लिरनाय दङ गोदान जाबाय बे एखे फामा दिनै पृथिबीखौ साग्लोबदों लोगोफोर बेनिखायनो दिनैनि बिसोआव ओरैबायदि बुंदों जाहैबाय इसोरखौ संसारखौ नङा संसाराव मा मा दङ बे जाबाय मोदोमनि हाबिलास उखैनाय गांनाय थाखा फैसा धोन दौलतजों गोनां जायो ना जिखिनि दं बेनिख्रुइ बांसिन हाबिलास फारसेथिङै मोदोमनि हाबिलासा मा दङ पापनि आक्रसित पापनि सक्तिजों बोजानाय बेबायदि मोदोमनि हाबिलास आरो मेगननि हाबिलास ना मेगना मा नुनायजों मोनसे गोजोननाय फैयो आरोखि जोंनि मानसिनि समा ओरैबायदि जेखुनु इसोरा बुंनो दानि हर बेखौ नायबासो मोजां मोनो ओरैनो होबाय जानायलाय होना आरो नायबावनो गोसो जायो मेगननि हाबिलास आरो गोथांनि थिफुरला होनना बुंदों मानसिया साफा साफा मोनसे अधन दं धन सम्पतिखौ लानानै गियान बिद्या बुद्धिखौ लानानैहाय महर मुस्रिखौ लानानैहाय ना आंहा जे अजन दं नोंथाङा जे अजन दं बे अजना दं आरोखि नै इसोरा जोंनो जि एसे खम बेसनि होदों अजन बेखौ लानानैहाय इसोरखौ बावनायानो ना गावखौ गेदेर खालामनायानो गोथांनि थिफुरलाया दे अब्ला जों नायदिनि इसोरखौ संसारखौ नङा लोगोफोर इसोरखौ अननायनि फोरमाना माथो जों जेब्ला इसोरखौ अनो इसोरनि बाथ्राखौ जों फरायो बे इसोरनि बाथ्रा थुनो जानाय 13 दिननि 26 बुंदों इसोरा बे बाथ्राखौ जोंनो हरदों जाहाथे मानसिफ्रा परित्रान मोनो कर्नलियखौ आरफा बुंदों थुनो जानायनि 11नि 14 जि बाथ्राजों नों आरो नोंनि न'खरा बासायजागोन बे बाथ्राखौ पेट्रआ बुंफैगोन बे इसोरनि बाथ्रा गोथां जिबन लाबोग्रा परित्रान होग्रा बे बाथ्राजोंनो आंनि न'खर फुला बासायजानांगौ नोंथांनि न'खर फुला बासायजानांगौ आरोखि खारन दारगा बुंदों जाहैबाय पौल आरो सिलखौहाय नोंथांमोन आं बासायजानो थाखाय मा खामानि मावबावनांगौ नों जिसुखौ फोथाय अब्ला नों आरो नोंनि न'खरा बासायजागोन बे बाथ्राया बिदिनो आरोखि बे बाथ्रा इसोरनि बाथ्रा बे सैथो बाथ्रा जों इसोरखौ अनो होनना बुंब्ला जों बे बाथ्राखौ फरायनांगौ लोगोफोर गोबां ख्रिस्टानफ्रा बाइबेल फराया सम होआ बाइबेलनोहाय फरायनो थाखायहाय संसारनि झामेलाफ्रानो गोनांफ्रानो दिगदार खालामो जाहैबाय संसारनि हाबिलाफ्रानो जोंखौ दिगदार खालामो जाहैबाय ना ओंखायनो जों बाइबेल फरायनांगौ बे जोंनि थाखाय डेलि मोनसे आहार लोगोफोर फुङाव जायो जोङो सानजौफुआव जायो मोनाबिलियाव जायो फिसालाफोरखौ आं गुबुन जाहोजोब्बाय जों बोराय बुरै सानैल'सै जोंना खालि संना जानांगौल' बोराय बुरै जों फोथैसे फुङावनो उदै बुंखायो ना आरो 1टा 2टासोआव जाबावनोसै फोथैसेबाव बेनिफ्राय 8टा 9टासोआव जाबावनो जों फोथैसेबाव मानो थांना थानो थाखायहाय मोदोम हिसाबैहाय बोलो मोननो थाखायहाय सास्थ' जानो थाखायहाय ना मोनबा ना बेदर जानोसै इसोरनि बाथ्राखौ जों डेलि फरायनांगौ नोंहा बाइबेल फरायनाय डेलि ने आं डेलि बाइबेल फरायो इसोरनि अनुग्रहआवहाय बे असमिया बाइबेलखौहाय आदि पुस्तकनिफ्राय प्रकाशि बाक्यसिम सिरिबा फरायबाय आं दा जेरेमियावहाय दङ जेरेमिया माबायाव दङ नै जेरेमिया 46 बायदियाव दं फरायबाय थागोन डेलि मोनसे आहार बे जोंनि थाखाय जिखुनु टाइमाव फराय सुबिदा मोननाय समाव सोरबा आपत्ति खालामनो हागौ आंला हालुवा मानसि फुङाव थांनांगौ आरो मोनसे समाव फराय गोबां मानसिया बाइबेल फराया दिनै ख्रिस्टानफ्रा इसोरखौ अनोब्ला बे बाइबेला जोंजों रायज्लायो खारन बे इसोरनि बाथ्रा नालाय आरो जों प्रार्थना खालामनांगौ बेनावनो
जोंनि दुखुखौ खोन्थानांगौ बेनिफ्राय इसोरनि रायजो फेहेरनो थाखायहाय दान होनांगौ दाननि बिसयखौथ' नोंथांमोनखौ फोरोंनांखाया 36 गो न'खरावहाय एभान्जेल होनाया सर फंबायफोर रायलायो आं हाब मासावनो 1 लाख बारा थांलायनाया नोंसिनि होननानै सानबाय थायो फंबायफोर रायलायो आं नंगौ 1 लाख बारा थाङोनो अब्लाथ' गैयालाबो 12-13 लाख थाखा नांगौ जाहैबाय दे इसोरखौ अन संसारखौ नङा गालातियानि 5 अध्यायनि 19निफ्राय 21 पदखौ अननानैहाय फंबाय हेबलाव फरायहरसाय ओमफ्राय सासे कलसियानि 3 अध्याय 5निफ्राय लानानै 9 पदसिमसो फरायहरदो आं बेखौ फोजोबनो लुबैदों फंबाय गालातियानि 5 19निफ्राय 21 पद कलसियानि 3 5निफ्राय लानानै 9 पदसिम दे बेखौ एसे प्रश्न खालाम आयना फरायहरसाय इसोरा बेफोरखौ दामाव होनदों जोंखौहाय मावाब्ला जों इसोरखौ अननाय जाबाय फारसेथिङै बे संसारनि बैगाया नैबेखौ लाबोबाय दे बेखौ माव हिंसा खालामलाय नांलाय ना मेगन सादलाय गावसादलाय मोनसाजादलाय बे जाबाय संसारनि बैगानि थोननाय आरोखि अब्ला बे माखासेखौ जुदि सोरबा बियो मावबायब्ला अब्ला इसोरखौ नेवसिबाय संसारखौ अनबाय आरोखि दा बिनिफ्राय सोरबा गावखौ इसोरखौ अनबाय संसारखौ मुगैबाय फरायबावगौना कलसियानि 3 5निफ्राय 9 पदखौहाय कलसिया 3 5निफ्राय 9 पद फंबायखौ खस्थ' होयो हामलायनाय जिनाहारि गाज्रि साननाय लुबैनाय गाज्रि गोसो आरो गोबां मुवाफोर मोननो लुबैनाय बेफोर गासैखौ थांनाय नागार बेफोरखौ मावग्राफोरनि सायाव इसोरनि रागा फैगोन नोंनि सिगाङाव जेब्ला बेफोरबादि लुबैनायफोरजों सुजुजादोंमोन बे समाव नोंसोरबो बेबादिनो थादोंमोन नाथाय दा नोंसोरो राग जोंनाय लुबैनाय आरो नायनो बाजायनायखौ नागारथारो रायनानै लाजि फोनांनाय गाज्रि बाथ्रा रायनाय नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारनो नाङा गावजों गाव दा सोलिज्लाय मानोना नोंसोरो गोजाम आखलखौ गारनानै गोदान मानसि जाबाय आरो जायया सोरजिनो बियो गावखौ थारलायै नोंसोरनो मिथिहोनो थाखाय नोंसोरखौ फोदानै गावखौ बादि खालामो होनोबा गोबां खस्थ' होबाय आं फंबायखौ बर' भाषाखौ दा फरायखाबाय दा इसोरखौ अन आरो संसारखौ दावन होननाय खोथा बेयाव हाबफैबाय आरोखि बेखौ दामाव बेखौ दामाव बेखौ दामाव बेखौ दामाव बे जाबाय बिफा इसोरनि मावाब्ला इसोरखौ अनबाय आरो बेयाव जुदि थांबायब्ला बिफाखौ नेवसिबाय ओरै संसारखौ अनबाय आरोखि जाहकसै दा संसारखौ गसंनोब्ला जों इसोरनि बाथ्रायाव ध्यान खालामनांगौ माबा बुंदों दाबिदना गितमालानि 105नि 119नि 105आव फोरबो नोंनि बाथ्रा आंनि आथिंनि लेम लामानि देम्फो लामानि स्रां होग्रा इसोरनि बाथ्राखौ जों ध्यान खालामनांगौ आरो बे दाबिदना बुंदों गितमाला 119नि 11 पदआव आं जे नोंनि बेरेखा पाप मावा बेखायनो आं नोंनि बाथ्राखौ गोबां बुथुमना लाबाय अब्ला इसोरनि बाथ्रा जोंनाव गोबाङै थानांगौब्ला इसोरनि बाथ्राखौ जों ध्यान खालामनांगौ फरायनांगौ ना दाबिदना बुंदों नोंनि बाथ्रा आंनि लामानि लेम देम्फो आरो आथिंनि देम्फो लामानि स्रां होग्रा दा फार्स्टआवहाय सान हाबगोन फार्स्टसिम ना खोमसि जेब्ला जोङो थाबायनो गोनां जायो हरावहाय थर सेरनो गोनां जायो लेम लानो गोनां जायो बे प्रिथिबिया पापजोंनो दरसि दहाय हट जायगामोन दाबनै फरायबाय जोङो फंबाया बेफोरो दिनै प्रिथिबिखौ खोमसि खालामदों लामाखौ सिनायनो आन्दायहोदों दिनैहाय बेनि गेजेराव दाबिदना बुंदों प्रभु नोंनि बाथ्रा आंनि आथिंनि देम्फो लामानि स्रां होग्रा जोंनि जिबननि जों माबोरै सोलिनांगौ जों माबोरै थानांगौ इसोरनि बाथ्रा फरायब्लासो खोनासंनानै मानिब्लासो जोङो बिफा इसोरखौ अननाय जागोन आरो संसारखौ मुगैनाय जागोन लोगोफोर दै दे आरो दाबिदना आरो बुंबाय
फोरबो आं जों नोंनि बेरेखा पाप मावा गित माला 119 ने गारफोरनावहाय बेनिखायनो नोंनि बाथ्राखौ आं बुथुमना लाबाय हे जिसुखौ मोनथाम आनजाद लादो अन्थाइखौ सिथाव खालामदो प्रभुआ बुंदो हे मानसिया फिथाजोंल' थांना थाया इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राजोंसो आरोबाव बेखौ मोनसे आनजाद लाबावबाय आंखौ खुलुमनानैहाय लिरनाय दङ जे नोङो नोंनि फोरबो इसोरखौ खुलुम जिसु ख्रिस्ट'सो आरफोरखौ बानायदों फानथामि फानसे खालि जाना फैदों ना आरो बाइबेलाव नोंनि फोरबो इसोरखौ नों खुलुम ओमफ्राय बाज्रुमदो दा सैतानाबो बाइबेलखौ बाहायदों आरबफ्रा गित माला बुंदों नोंखौ अन्थाइयाव फोरोंनायाव हमखांनायनानै ओमफ्राय फोरबोआ मा बुंबाय लिरनाय दं नोंनि फोरबो इसोरखौ सैतानाबो बाइबेलखौ बाहायो जिसुआबो बाइबेलखौ बाहायदों सैताना जेनदों आरोखि दिनै सैतानखौ फेजेननो थाखाय जों इसोरनि बाथ्रा फरायनांगौ लोगोफोर गोसोआव लानांगौ आं जे माखासे फावखौ बाइबेल नायाखिसै दा गोरों खिथालांबाय इसोरनि बाथ्रा फरायनायखाय गोसोआव दङ आरोखि नै फंबायखौल' बुजिनो थाखाय आं खावलायदों बिथाङा गोबां खस्थ' सैबाय दे बेनिखायनो जोङो बै संसारखौ मुगैनो थाखाय जोङो इसोरनि बाथ्राखौ गोसो होदोनि डेभिडना जेरैबायदि बुंदों फोरबो नोंनि बाथ्रा आंनि आथिंनि देम्फ' लामानि स्रां होग्रा बे गोब्राब संसारावहाय खोमसि दरसि संसारावहाय जोङो इसोरनि बायदि जिउ खांनांगौब्ला जों इसोरनि बाथ्राखौ जों फरायनांगोन डेभिडना जेरैबायदि बुंदों बेखौनो बारे बारे बुंबानो जाबाय नोंनि बेरेखा जों पाप मावा नोंनि बाथ्राखौ आं गोबां बुथुमना लाबाय गोबां थाखा फैसा धन सम्पति गोनांखौ धोरि होनना बुङो इसोरनि बाथ्रा जोंना उसिग्लायसो कलसिया 3 बुंदों जाहैबाय नोंसिनि गोसोआव इसोरनि बाथ्रा उसिग्लायबाय थाथों लोगोफोर दा बाइबेला बुंदों जाकबनि 4:4 सोरबा जुदि संसारजों बिसि खाबायब्ला बे इसोरनि बिसाराव जाबाय गिलु बालु खोथा इसोरा जेखौ दामा होनदों जों बेखौ मावबायब्ला इसोरा जेखौ जेराव दाथांदों बेखौ थांबायब्ला जेखौ दालों होनदों बेखौ लोंबायब्ला जोङो इसोरनि बिसाराव जाबाय जाकबनि 4:4 बिदि लिरनाय दं सोरबा इसोरजों बिसि खाबायब्ला संसारजों बिसारो सोरबा संसारजों बिसि खाबायब्ला बियो इसोरजों बिसारो दा जों एसे साननांगौआ बेनो जाहैबाय दासिमावहाय आं आरो नोंथां जों सोरजोंहाय बिसिगि खादों जों सोरखौ बांसिन अनदों आफा इसोरखौ दाग्रा इसोरखौ बासायगिरि इसोरखौ ना संसारखौहाय जों एसे दान्दिसे साननि लोगोफोर आं जेब्लानाखि बालाफारा होनो मोनबाय हाब बेयाव मा बुंहैनांगौ जाखो मबिलासोथ' थाखा फैसानि खोथा बिथांमोनथ' गोरोंखा फंसेल' बाथ्रा गोसोखांनायसै इफिसियानि 4:28 अखमिया बर'आवहाय हावरियाफोरनो होनो थाखाय नोंनि बेबसायावहाय गोसो हो परिश्रम खालामनांगोन खिन्थु इंलिसावब्ला जेराव निडिड बेयाव होनो थाखाय नोंनि जे बेबसाय साखरि बिजनेस हालुवा खेथि बा माबा मोनसे उपाय बेयाव गोसो होनांगौ परिश्रम खालामनांगौ जाहाथे निडिड जेराव निड दंबाव होनो थाखाय जिउ सेरेबनाय सभा बेवहाय होनो गोनां जाबाय निड दं बेवहाय गोबाङैनो ना लोगोफोर दाथ' लिरगासिनो दंखासै दा बेनिखायनो जों मोनसे प्रार्थना खालामदिनि प्रार्थना बेनो जाहैबाय जाकबा मोनसे खोथा बुंनाय दङ दहायनि बुंनायखौ बुंफिननायसै आं जाकब 4:4 सोरबा संसारजों बिसि खाबायब्ला बे इसोरनि बिसारो जाबाय सोरबा इसोरजों बिसि खाब्ला बे संसारनि बिसारो दा नै दानि बे जिरायनायावहाय आं आरो नोंथां जों अनुभब खालामदिनि सोरजों बिसिगि खादों धोरोमनियाब्लाबो समावहाय ओरै थांफिनांगोन ना बेनिखायनो जों प्रार्थना खालामि फोरबो आं नोंखौ अननायखौ नागारफ्लांबाय संसारखौसो अनबाय बेनिखायनो आं बेखौ नेवसिबाय आंखौ क्षमा खालामदो हिंसा खालामफ्लांबाय ना गाज्रि सानफ्लांबाय मेगन जलब जाफ्लांबाय दहाय गालाथियाव 5:19 पद कलसियानि 3:5 लाना 9 पद बे माखासे आरो गोबां दङ आरोखि फोरबो दानिफ्राय लानानै आंनि बाखि जे गथै थांना थानाय दं बेयावहाय जाहाथे आं नोंखौ अननो हायो संसारखौ जाहाथे मुगैनो हायो बेबायदि बोलो आंनो होदो होननानै गुसुङै जों लोगोसे हालेलुया सोरगोनि आफा नोंखौ हामबाय होनना बाख्नायो नोंनि गेदेर अननायजों दिनै जों नोंनि बाथ्रा रायज्लायबाय इसोरखौ अन
संसारखौ नङा बे संसारनि बैगाया दिनैहाय मोदोमनि हाबिलास मेगननि हाबिलास गोथांनि थुख्रा लाबोनानै बेवहाय जाहोनानै इसोरनि बेरेखा इसोरनि बिसाराव खालामो फोरबो बेनिखायनो खावलायदों नै दिनै नोंनि बाथ्रा खोनाबाय इसोरखौ संसारखौ नङा फोरबो जों नोंखौ बांसिन अननो थाखाय जोंनो बांसिनै दहनि पासादानि थिंखना बुंदों जोङो इसोरनि बोसोनखौ मानिनायानो इसोरखौ अननाय जायो आरो इसोरखौ मानिनो गोब्राब नङा फोरबो आंजों लोगोसे बेयाव जेसेबांखि नोंनि फोथायग्रा दा सारा गासिबो दं दिनैनिफ्राय बांसिन नोंखौ अनो संसारखौ मुगैनो थाखाय नोंनि बोसोन मानिनो संसारखौ नेवसिनो थाखाय गोथार जिउनि बोलोजों बाखि थांना थानाय समखौ देरहालांनो थाखाय देबिना जेरैबायदि बुंदों प्रभु फोरबो नोंनि बाथ्रा आंनि आथिंनि एम्फौ लामानि स्रां होग्रा देबिना जेरैबायदि बुंदों नोंनि बेरेखा आंजों फाब मावा बे गोबां बाथ्राखौ आङो बुथुमना लाबाय इसोर आफा नोंना खावलायदों जोंखौ दानिफ्राय लानानै नोंजों लोगो मोनजासे नोंखौ बांसिन अननाय बोसोन मानिनो थाखाय जोंनो बोर होनाय थाखाय नोंखौ हामबायनोसै जिसु नामै बिबाय